एकर्डजों लोगोसे जुदि XNDB-नि गासैबो A to Z प्रब्लेमफ्रा जुदि सल्भ जानायमोनब्ला दिनै नोंथांनि सायाव ना बुंग्रा थागौमोन ना नोंथांखौ सोंखारिग्रा थागौमोन। दिनै सोरबाया सैथोयै नोंथांखौ सोंखारियो, नाथाय जेब्लासिमनाखि XNDB-नि बिसय माबा मोनसे प्रब्लेमा बाखि थागोन अब्लासिमनाखि ससियेल मिडियायाव ओंखारग्रा निउस पर्टेलाव बुंग्रा मानसिफ्रा खुनु दिन जोबस्रांनाय नङा। XNDB इउनाइटेड फारामनिफ्राय मोनसे सुंद' सुचना आङो नोंथांमोननो होनो थांगासिनो दं। नोंथांमोनहा भिडिअनिफ्राय दा ओंखार आरो बेजों लोगोसेनो माखासे बिथांमोननि खोथाखौ दानख'नानै लोगोसे आंनि बाथ्राखौ फंनैसो आङो बिथांमोननि बाथ्रायाव दाजाबदेरनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव आं ओंखारबोबाय। नोंथांमोनहा भिडिअखौल' जोबजासे नायलांबानो जाबाय। गिबियावनो रायजोफोर बयखौबो आंनि रेंहाब बड' चेनेलनिफ्राय फिन आरो खनसेबाव गोथार गोसोजों बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। नै रायजोफोर, आङो दिनैबो नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ फुल वाच खालाम होननानै आं नोंथांमोननि सायाव गोबांथार आसाखौ दोनबाय। लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव दिनै गोदान हाबदों, नोंथाङा आंनि चेनेलखौ नायनानै ओरैनो दागालां प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलां। लोगोसे बे बेल आइकनखौ प्रेस खालामनानै अलाव होनानै लादो, जेन' आंनि सानफ्रोमबो भिडिअ हगारनाया नोंथांनाव आपडेट जागोन आरो नोंथाङा सानफ्रोमबो आंनि भिडिअखौ नुबाय थागोन। थ' रायजोफोर, आङो मेन बिषयआव फैनोसै। आं भिडिअखौ बांद्राय गोबाव खालामनाय नङा दिनैहाय। थ' आङो जेब्लासिमनाखि XNDB-नि प्रब्लेमा आरो सारा बर' रायजो राजानि प्रब्लेमा माने बर' जाथिनि प्रब्लेमा सल्भ जानाय नङा अब्लासिमनाखि आङो XNDB बिथांमोननि कन्टेन्ट लाबोनायखौ आङो बन्द' खालामथ'नाय जानाय नङा। बेनिखायनो आंनिफ्राय रिकुवेस्ट खालामनाय जाबाय, जायफोरा XNDB-नि बिसय आरो रन्जन दैमारि सारनि बिसय बाथ्राफोरखौ खोनासंनो बायो आरो भिडिअफोरखौ नायनो बायो, बिथांमोनहा आंनि बे भिडिअनिफ्राय फटाफट ओंखारनानै बाहेरायाव थाहैथ'दो। मानोना आङो रन्जन दैमारि सारमोननि आरो XNDB गासै गोथां आरो गोथै बिथांमोननि आं बिसयखौ लाबोदों। आं बिथांमोननि बाथ्राखौ लानानै आङो माखासे रायजोफोरजों दसेब्लाबो सावरायनो थाखाय थाम-थिम जाबाय। थ' रायजोफोर, मेन बिसयआ बेनो, दिनैहाय 2020 27 जानुवारियाव जोंना मोनसे एकर्ड जानानै थांबाय, जायखौ प्रमद बर' सारा जोंना पिस एकर्ड होननानै बुंबाय थायो, गोजोननि एकर्ड होननानै बुंबाय थायो बिथां प्रमद बर' सारा। थारैनो गोजोननि एकर्ड ना दुंहावनि एकर्ड बेथ' माखासे मानसिफ्रासो बुंनो रोंसिगोन, जायफोरा माने दिनैसिमाव दासिमाव जे गोजोन जायगायाव गोजोन थासारियाव थानानै दंबाय थायो, जायफोरनि जिउआव, जायफोरनि गोसोआव, जायफोरनि थांखियाव माने खुनु प्रब्लेम गैया, गासिबो प्रब्लेमा सल्भ खालामजानाय, बिथांमोननाव माने सान्थिबो दं, थासारिया माने गोजोनबो आरो दङ आरो ना। थ' बिथांनि थाखाय हयथ' पिस एकर्ड जानो हागौ, नाथाय XNDB मेन बिसयआनो, आंनि थांखियानो, मेन बिसयआनो जाहैबाय XNDB बिथांमोननि बिसयखौ आं लाबोदों। एकर्डआ जानानै थांबाय, सोरबाया जेलाव दं, रन्जन दैमारि साराबो जेलाव दं, बेजों लोगोसे गोबां बिर जोहोलावफ्रा दिनै जेलाव दं आरो गोबाङा दिनै बे BTR एकर्डखौ मोननो थाखायनो 5000 जननिबो बारा बिर जोहोलावफ्रा, बर' बिर जोहोलावफ्रा माने गावनि जिउखौ सेक्रिफाइस खालामलांबाय, दान होलांबाय। दिनै प्रमद बर' सारा जोंना माने BTR-नि काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ जाथों होननानै माखासे बिर जोहोलावफ्रा गावसिनि जिउखौ माने सेक्रिफाइस खालामनानै गालांबाय। लोगोसे दिनैनि दिनावहाय प्रमद बर' सारा जोंना चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार जाबाय। रायजो राजा नोंथांमोन, थ' एकर्डआ जाबाय। दिनै नोंथाङा एकर्डनि काउन्सिलनि पावारखौलाय, दिनै रन्जन दैमारि सारा जेलाव दं, नोंथाङा मानो उदां खालामाखै? दिनै बेजों लोगोसे गोबां बिर जोहोलावफ्रा दिनै जेलाव दङ जोबजानानै, नोंथाङा मानो पावारखौ बाहायाखै? नोंथांनि आखायाव पावार थासे थानानै नोंथाङा सोरखौ एन्जर मामु बायदि गिनानै थाखो? नोंथाङा जुदि प्रेसार खालामोबा नोंथांजों गोबां हेफाजाब दङ। नोंथाङा प्रेसार खालामनांगौ आरो नोंथाङा थाबैनो XNDB जेलाव थानाय लोगोसे रन्जन दैमारि सार बिथांमोनखौ बख'नांगौ। नोंथांनि मेन बिसयआ बे जानांगौ, नोंथांनि मेन डिमान्डआ बे जानांगौ। आरो बेनि अनगायै नोंथांनि डिमान्डआ बे जानाङाखि नोंथाङा अबे प्रजेक्टखौ खुलिनांगौ, अबे प्रजेक्टआव थाखा दं, अबेखौ मा खालामनांगौ, अबेखौ डेभेलप खालामनांगौ, बेफोरखौ बारहो। नोंथाङा माबा मोनसे लसनि गेजेराव माबा मोनसे बेनिफिटखौल' नागिरनानै खुनु लाब गैया प्रमद बर' सार। बेनिखायनो नोंथांनि मेन थांखिया जानांगौ रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ। लोगोसे बेजों लोगोसे गोबां XNDBफ्रा दिनै जेलाव दङ, बिथांमोनखौ नोंथाङा बायह्रायाव उदां अख्राङाव लाबोनांगौ। बिथांमोनहा मागिनानै जा बा खामला मावनानै जा बा माबा मोनसे मावनानै जा, नोंथाङा बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनांगौ। जुदि नोंथांनो सासे बर' बिमानि, सासे बर' बिफानि अननायखौ नांगौब्ला,
नोंथांनि बे पावारालाय सानबैसेथो थानाय, नोंथाङा इयुननिखौबो साननो गोनां। दिनैहाय नोंथाङा थाखा खामायदों, नाथाय थाखाया सानबैसे थानाय, बे थाखायालाय नोंथाङा क्रल थाखा खामायनानै लाब्लाबो नोंथांनि थाखा खामायनानै लानाया खुनु भेलु जानाय नङा। बेनिखायनो उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ दिनै जोङो जोंनि इयुन फिउचारावबो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामा गोमानाय नङा। जायनि जाहोनाव नोंथाङाबो उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ गोसोखांनो गोनां जायो, मानिनो गोनां जायो। नोंथाङा बेजों सोलों। प्रमद बर' सार, नोंथां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जायगायाव जुदि नों जायोमोनब्ला दिनै जोंबो नोंनि नामखौ लानाय नङामोन। सोरबा बर' जाथिया नोंनि नामखौ लानाय नङामोन। सोरबा बर' इयुथ्सआ नोंनि नामखौ लानाय नङामोन। नाथाय दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जायगायाव दिनै उपेन्द्रनाथानो दंखायोखाय दिनै उपेन्द्रनाथखौ जोङो सेलुट खालामो, बाख्नायो। गासै बर' जाथिया माने बिथांनि नामखौ दिनैसिमावबो बावाखै। बर' नोंथां सार, नोंथांनि मेन उद्देस्यखौ नोङो XNDB-निफ्राय सुरु खालाम। जुदि नोंथाङा मोजां थासारि फैबाय, गोजोन थासारि फैबाय, सान्थि फैबाय होननानै बुंबाय थायो, बेनि गेजेराव नोंथाङा XNDB-नि बिसय नोंथाङा सिन्था खालाम। बै रन्जन दैमारि सारखौ नोंथाङा सिन्था खालाम। जेलाव थानाय XNDB बिथांमोननि बेकग्राउन्डखौ नोंथाङा सिन्था खालाम। बेसेबांनाखि जेलाव दं, बिथांमोननि परिबारा दिनैहाय अबे अबस्थायाव दं, मा मावनानै जादों बिथांमोननि फिसाफ्रा, बिथांमोननि हिन्जावफ्रा, सोरनि दखानाव खामला मावदों, सोरनि हायाव हाजिरा मावदों, नोंथाङा बेखौ सिन्था खालाम। नोंथाङा लाजिनो गोनां, गोबां लाजिनो गोनां। नोंथाङा गुबुननि जायगायाव गुबुना गसंनानै दिनै मा होनो बिदिखौ, अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय, सेम टु सेम। प्रमद बर' नोंथां सार, मिथिबाय। XNDB-नि मेन बिसय, नोंथाङा सोर मुंख्लं न'खरा दिनैसिमाव एक्स ग्रेसियाखौ नेनानै दं, सोरबा फिसाला थैजानाय बिमा बुरियाबो दिनै नोंथांनि एक्स ग्रेसिया होगोन होननाय बाथ्राखौ फोथायनानै गोसोआव गो लानानै माला मोनगोन नेगासिनो दं, बुरिगासिनो दं, नेगासिनो दं, बोरायगासिनो दं, नेगासिनो, थैलांगासिनो। नाथाय मालानि समाव नोंथाङा साक्सेस खालामनानै होगोन। दिनैहाय सोरबा XNDB थांनानै थानाय, बिथाङा गावनि हारिखौ फोथांनानै लाखिनायाव, गावनि जाथिखौ गोथाङै लाखिनानै, बुजासे बुजानानै बिथाङा गावनि जिउखौ दान होनानै सेक्रिफाइस खालामनानै दिनै खुनुरुखुम खाफालाव दं, गोथाङै न'आव सफैबाय। दिनैसिम बिथाङा फाथो खामला मावनानै जायो, 4 लाख मोनोनो जाथिखौ फोथांनानै लाखिनायनि नामाव। माने बिनि मुनिमय जे मा होनो बिदिखौ, थांनानै थानायाव मावनानै जानो थाखाय, गावखौ आथिङाव फसंनानै लाखिनो थाखाय जे सरकारा रिहेबिलिटेसन होयोनोलै होयो। 4 लाख मोनगोननो। फाथो खामला मावदों, नेदों ना सारनानै सोरबा जादों, नेदों सोरबा हनै लेबार मावनानै जादों। आरो लाजिनो गोनां नोङो, मिथिबाय। मालायनि भटआवहाय नोङो दिनै गाव जर जबस्थि गसंनानै, गुबुनजों एलायन्स थानानै, गुबुनखौ एलायन्स खालामनानै, गावनो नोङो मालायनि पावारखौ सिख'नानै लानानै बेफोरबायदि खालामनो, बेफोरबायदि कारेक्टारखौ नोङो देखायनो नांलियामोन। थिगैनो दं, नोङो गुबुननि जायगायाव गावनो गसंबाय, लाजिनायखौ नोङो दोनबाय। गावबुरा जाया, हालमाजि जाया, बे बाथ्राफ्राथ' गुलिमार' बार होदो बेफोरखौ। अब्लाबो दि नोङो दिनै पावारखौ, मालायनि पावारखौ गावनो सिख'नानै लानानै दिनै नोङो नायनो गोनां मानसिफोरखौ नायाखिसै। बेसेबां असनमान बर' जाथिनि गेजेराव, बेसेबां असनमान। नों बेफोरखौ साक्सेसफुल खालामनानै हो प्रमद बर' सार, नोंथां। सोरबाया XNDB-आ दिनै रिहेबिलिटेसनखौ नेयैनो सोरबाया बेमार आजार जानानै थैलांबाय। अबेबा मुंख्लं न'खरनि, अबेबा गामिनि मुंख्लं न'खरनि बिमाया दिनै एक्स ग्रेसिया बेस्रा नेदों, बुरिलांदों, थैलांदों, नेदों, बोरायलांदों, थैलांदों। माब्लानि समाव सिमाङा सिमां बायदियैनो जालांबाय। बिथांमोना ना सोरबा फिसाला थैनाया बियो मान सन्मानखौनो मोनखो, ना मोनसे फिसालानि नामावहाय माबा मोनसे बिबारखौनो गायनानै दोननो हादों, ना माबा मोनसे खाम्फाखौनो लुनानै दोननो हादों। बेफोर गासिबो दायथ'आ नोंनि गोजा, आरो गासिबो गोरोन्थिया नोंथां प्रमद बर' सारनि गोजा। बेनिखायनो गासै बर' रायजो राजाया नोंथांखौ मोजां गोसोजों बेखौ हास्थायो जे जेलाव थानाय XNDB बिथांमोनखौ नोंथाङा उदां खालामनांगौ। लोगोसे रन्जन दैमारि सार बिथांमोनखौ नोंथाङा उदां खालामनांगौ, आरो मुंख्लं न'खरनि एक्स ग्रेसिया मोननो गोनां बेखौ नोंथाङा होनो नांगौ। आरो रिहेबिलिटेसन जाय बिथांमोनहा दिनैसिमावबो नेनानै दं, सोर मोनो सोर मोना, नोंथाङा बेखौबो होनो नांगौ।
अब्लासोना नोंथांखौ माने जोंना प्रमद बर' सार दं होननानै जोङो बिखा बुनो हायो मिथिबाय। जों देदगानानै लानो हायो जोंनि काउन्सिलनि जाय चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार जोंखौ जायनाखि दैदेनगिरि जोंनि जायनाखि दैदेनगिरि बिथाङा बिराद माने जों गोग्गानानै लानो हायो मोजां जोंना दैदेनगिरिया होननानै बे रोखोम। नाथाय दिनैनि दिनाव फाय गोग्गानो अबे जायगायाव गोग्गानो बेनोलायनो गोजोन थासारि पिस एकर्ड मिथिबाय। पिस एकर्डआ थिगैनो एकर्डआ नंगौ निस्सय पिस एकर्ड, नाथाय बे एकर्डनि गोजोनखौ नोंनो लाजोब्बाय, नोंथांमोनहानो लाजोब्बाय। नाथाय जायनि न'खराव जायनि गामियाव बै गोजोना सहैनांगौमोन, गोजोन थासारिया जानांगौमोन, नोंथाङा बे गोजोन थासारिखौ बिथांमोननि न'खराव दैथायहरनो रोङासै आरो बिथांमोननो नोंथाङा गोजोन थासारिखौ होनो रोङासै। प्रमद बर' नोंथां सार। जिथुनाखि जेलाव दङ, ट्रायल सोलिबाय थादों, आन्डार ट्रायलाव दङ। बेनिफ्राय जोंनि खाथि खालानि रायजोफोरा दङ, जेरै नागालेण्डआव दङ, मणिपुराव दङ केस, बेनिफ्राय मेघालयआव दङ, वेस्ट बेंगलाव दङ, अरुणाचलाव दङ, बेनिफ्राय खाथिनि हादर नेपालाव दङ, जोंनि सोद्रोमा जेलाव दङ, भुटान। जों मिजिंथिदोंमोन जिथुनाखि रुलिं गभर्नमेन्ट दङ, इउपिपिएल सरकार दङ, बिथांमोना मोनसे गुरुत्व लानानै खामानिफोरखौ मावगोन होननानै। खिन्थु दिनै जिथु नुनो मोनबाय 10%बो खामानि जायाखै। बेनिफ्राय डेपुटि चिफ दङ, EM दङ, जोंनि माने NCLA दङब्लाबो, MLA दङब्लाबो दिनैसिम एसेमब्लियाव माबायाव बेबायदि पुटआप खालामनानै बेफोर जेंनाखौ बोस्रांनायनि थाखाय बेदि स्ट्रंलि भइस होनाय बा माबा मोनसे डिसिसन लानाय जों नुवाखै। जों गासैनिबो दरखौ जों नक खालामना नायगोन। जों इउपिपिएलनियावबो जों नक खालामगोन, जों बिपिएफनियावबो नक खालामना नायदों। बिसोरनि दरा जुदि जोंनि थाखाय बन्धब्ला जों गुबुन अपसनखौथ' जों नागिरथारनांगोन। गतिके नेक्स्ट इलेक्सनाव मुंख्लं नखरफोरनि जितु मोननो गोनां एसग्रेसिया बेफोरखौ जों मोनजोबनांगौ। जोंनि केडारफोरनि जितु रिहेबिलिटेसन, पुनर संस्थापन, बेखौ जों मोनजोबनांगोन। जोंनि मानगोनां आफादगिरि रन्जन दैमारिया दिनैसिम जेलाव दङ। बिथांखौ जेलावथ' नङा, मोनसे सेलाव दोननाय जादों। सेल, जेलनि भितराव आरो सेल थायो। जाय जेल जादों, जेलनि भितराव सेल जाजादों, बिथाङासो मिथिगौ बे दुखु जारलाया बेसेबां। जोंनि केसफ्रा उइथड्र जानांगौमोन, दिनै केसफ्रा उइथड्र जाजोबाखै। खोथा होगोन, जोंजों मोनसे एग्रिमेन्टआव फैगोन, बे पार्टिखौ जों हेल्प खालामगोन, मदद होगोन।